12 घन्टानि नेशनल हाइवे रेलवेनो जों कासालानि सिद्धांत अबनि अनुपातनि ताबुक जोंरो थुंलाय तंका इनके जों फुङाव 6टा हইতে 6:30 जरा जों टाइम पाइजा अबनि बांगा बरफ तंका जों जेतनो खामरिवो এবং नारावबो ताबुक मीडिया प्रेस इलेक्ट्रॉनिक विभिन्न नाराव फायै जों बाय कक सालायो बरफनो जों पजिटिव तै लुकुरगनि खुनजौ बखावो मकलो नुजाथों जों मुचुङो नारावनोबो जों खामरिवो गाहाम तैनो बयनि बखावो मा हाबनाय तामावै जों सिटिजेनशिप एमेंडमेंट बिलनि बिरोधी खालामो आबो अंगै थांखांख्लाय चिनि बरफ बेसक जे खति हमना ताबक से चिनि कुनो एक्जिस्टेंट अस्तित्व तंमनि हाय अंजागिया बय यांनि फाइनारक सबसे गाहाम बरफने इंडिया गवर्नमेंट बो ब्राउनो जोंनो शासन खायनायनि बागै ब्राउनाय तरिजा बिसिंते ब्राउनि जे कक साप्लाय मानि मनि बागैबो नारावनायदि आयानि फाइनाय ममांसे नुनो आनो सातक पितक शासन खायनाय र चिनि हाव जों शासन क्षमता चिनि रख्रै अब तामबगै ता बिसाव सिटिजेनशिप एमेंडमेंट बिल अंगै थांखंख्लायबा नों आंबा कुनो একটা जों করে থাকলে দ হিন্নাই কিন্তু প্র্যাকটিক্যালি তাবো বখলাই যাবে বলে 6 শিডিউল তামবগै বরাव इम्प्लीमेंट थायो त्रिपुराव 6 शिड्यूल दङ एडिसिव अब आइन दं तैनो बराव विलेज कमिटी खायो कमिटी और जुगिया 6 शिड्यूल विलेज काउंसिल होनाय जेटा मिजोराम दङ ताबो मेघालय दङ आसाम दङ अरुणाचल दङ ताबो आसाम नायदि गारो रक अंथुम खासी रक नों बरावबाय कायजाकसिदि किन्तु नों एडिसिव भोट मारिया नोंनि भयंखलाय बिनि बेसाय नों मानो किन्तु नों बेसाबते मानो आरो 20-25-30 बोसोर नों दङ किन्तु नों आरो आचाया नों खासी अंयाबा नों विलेज काउंसिल नों डिस्ट्रिक्ट काउंसिल नों इलेक्शन मारिया अब नो 6 शेड्यूल प्रोविजन आइन किन्तु आबो सिगां अमित शाह मिटिं खायफोर आबो आं साखा जे नाराव कन्स्टिट्यूशन लो ग्रसलि नाराव इग्रो खालाय नाराव बनाराव इमप्लीमेंट खालाय बनि बागै जोंनि जे सिटिजेनशिप अबंखं खालायबा ताय बर थांनाय नों ताय थांनायनि जागाग्रै तबक चिनि नेक्स्ट जनरेशन नाराव जे फायनाय बर थांनाय उ कचाम कौर बनाराव स्रंगिया खानानै नुबो मुचुंगिया गोबां मा दङ 6 शेड्यूल नि अर्थ तामो कैप नि अर्थ तामो बनि consequences tamo abo ansugia kabang matong tabok chung bai chung no walayo tabok 5-10 khan motor bike bai guri ho chini sentiment chini bakhano durbol khain ba hype chokori to chung bai manja khlai malai khlai nayano rokhini sap obra railway rogo abo tero chung brok tongo kasuk tola chung klai kha nini ha nini jati ka hamni bagai nungbo ban sugita nini khomota no nini ha nini jati bai nang anang din अबनो जों दिनै जे 12 घन्टा बनो उसानानै जों सुजुग मोननानै अब ताबो नारावनो उसावो नारावनि जे ससियेल सार्भिस ससियेल प्रिन्ट मिडिया रक दंमानि अब जाहाथे गाहाम खाय बयबो नारावनि अब खोनाथुं एवं परेथुं अबनो जों मुचुङो एवं दिनै जों जतन खा गाहाम देबो नारावनि दायित्व नाराव खायदि सरकार दायित्व सरकार मा खालायनाय बिया होइते न जों रमनानि को नाना रकम खालायनानि को बराव खोनारिवो नारावनि दायित्व गरम खालाय हमदि जों जेराव दङ एकटा लेंलानि समय माननाय आंबो खूब थं जानाय नारावनो खा गाहाम बिनाय जों रमदि इंग्रा खाता आंबो दे बराव बखु रमनाय रमिया आबो जों सिया बराव दायित्व बराव खालायनाय दिनै दायित्व जों मा आजुगना बेसोगनो दिनै अ खालायमानि पार्टिकुलार वन सिटिजेनशिप एमेंडमेंट बिलनि बिरोधे जों आबो 12 घन्टा जों लामा कासों अबनो जोंनि मेन उद्देश्य एवं अरनि जोंनो जुर जबरदस्ती उठौनाय आबले जों साननाय आबो जोंनि सामुया खायबो मानो आबले ब्राउनि बेटा असुक नंतो थैंक यू सर तकिसा मियानि साला जे सेंट्रल जे कैबिनेट पास खायका सी बिनो तै लोकसभा लांनानै पास खायनानै एरपर राज्यसभा लांनानै आबुनि जे ब्रकनि घरिमा जे ngै तं माने पास खायनि नाम हाय चाइ तं माने आबुनो तै बाहाय प्रोटेस्ट खायनि अब ताबो प्रोटेस्ट खाय तं ताबो चिनि त्रिपुरा बा चिनि को इंडिजिनियस बेस आंचलिक दल तं
5-6 kan dol tongo joto bai ching salai nai tai chini bubagra bo telephone khai bhai te ago nai khai na hote rok salai yo ching joto no katha boi achuk lai bon muka bela byang te khai khai effective ong nai chini ha chini jati no bhai te na rok man oboni to chung o program rok pai kham khlai north eastern ni bibhinno student organization rok tongo student okra rok bai bai chung পরামর্শ খাই নাই ব্রাউ যদি প্রোগ্রাম খাইমাং খাই আরো বচন থাং নাই এবং অব কিন্তু খরকসা কাইসা দলনি খাইয়া जों যতন ইনভলভ নাই না অবচন আইতেন নাই তিনি আইনপিটি তরফতে তিনি আইনপিটি খাইপুন অর বিভিন্ন ব্রক পাইও কক মাসানেনি এভিনিউ দङ সুযোগ দङ যেহেতু जों সিয়া गोबां दङ आरो खरकसा संगठननि ब्रक फाइबनि कक साख्लाय काताल इसुबो फाइमान अबतै रक न जों जतन रेसपेक्ट खायो जतनि ककनो जों खानानि नुचुङो जाहाथे अबतलुक लुक नियरेस्ट हाइते जों खायो जों हाइते स्ट्रंगेस्ट वे जों प्रतिबाद खाइमान आरो जों मानसि बैतो थैंक यू थैंक यू